तुर्की आरो सिरियानि उनाव दायो गिख्रंथाव बांग्रि मावदों निउजिलेन्डआव। दिनै निउजिलेन्ड हादराव 7.1 गोख्रोंथिनि बांग्रि मावग्लुंनाया सुबुंफोरखौ जिउनि खैफोदाव दोनदों। सुलुंनि बादिब्ला निउजिलेन्डआव 7.1 गोख्रोंथिनि बांग्रि मावनायजों लोगोसे सुनामि फैनायनि सांग्रांथि होदों। खौरां बिजोङाव गोसारनाय बायदियै बे बांग्रिजों निउजिलेन्डआव दासिम साबेसे सुबुंफ्रा जिउ गोमादों बेनि सायाव दासिम रोखा नङा। नाथाय 7.1 गोख्रोंथिनि बांग्रिजों निउजिलेन्डआव जायगा जायगा लामा दालांफोरा सिलिंखार जानायखौ मिन्थिनो मोन्दों। US बोथोर बिफाननि बादिब्ला बांग्रि मावजेननाय मिरुआ निउजिलेन्डनि जामिनी पासुन मुंनि जायगायाव गासै 10 किल'मिटार गोथौनिफ्राय जागायजेन्दों। मख'नो गोनांदि तुर्की आरो सिरियायाव 7.8 गोख्रोंथिनि बांग्रि मावग्लुंनायजों गासै 50,000निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ गोमादों आरो गोबां लाख सुबुंफ्रा जोखोम जादों। फारसेथिं निउजिलेन्डआव 7.1 गोख्रोंथिनि मावनाय बांग्रियाबो जोबोद गिथावना होननानै रोंगौथि गोनां सानसुमैफोरा फोरमायदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।